जागोनथ'। अके थेंक इउ अके आसा बाजै दोनबाय दे Uraina and Gaobreng, please come here. मानबारामोन बस Dako, मुख्रा खुलि फिलाय। जागोन बस। Hello, Inspector Sir. hello राखाव फंबाय मानि खौरां जालायखो? दानो खोन्थाहर। माबाफोर आर्जेन्ट जालायबाय नामा? सासे माहाजोननि फिसाजो थारमाने गजेन माहाजोननि फिसाजो बिनिखायनो बे सेंग्राखौ माद्रा खालामनांगौ। Yes, sir. नाथाय बे खामानिनि मुजुरिया नोगोद 25 लाख नोगोद। Yes, Inspector Sir. गासिबो सल्भ जाजोबगोन। अर्गें आरो थारुन नोंसोर ओजों फैलाय। माबा आर्जेन्ट खामानि नामा बस? नोंसोर गाबोननिफ्राय गजेन माहाजोननि आखान्थि जाहैनांगौ। मिथिबाय? बे खामानिनि थाखाय 25 लाख रां। जागोन बस गासिबो अके जाजोबगोन। आदा ओंखाम खुरबायमोन ओंखाम जाया नामा? आं जानो गोसो गैया बिनानाव। नों मानो गोसोखौ लोरबां खालामबाय थायो आदा? नों जेबो मिथिया बिनानाव। नों थांदो। आयै आदाया ओंखाम जायानो। मानो जाया? जथ' खालामदों बे बिफायानो खालामबाय। फिसाला सासेखौनो गोदाव सोराव खालामनानै जासिगोन बियो। ओइ साला बेटिफोर, फिसालाखौ खोब मोजां मोनथारदों ना? धोन सम्पतिखौ लानानै बेसे गोग्गानो नोंलाय? देनां बोरायब्लासो फिसा होननानै नागिरगोन दा। ओइ सैमाफोर, दा बिमा फिसा संग्रायगोन आं मिथिखा। रोंगो मोनदों बिसोरो। सनालि, थारैनो आं नोंखौ मा राहायै लोगो हमबावनो? सनालि, आं नोंखौ माबोरै लोगो मोनबावनांगौ? सनालि, नोंनि थाखाय आं फाग्ला। सना, नोंनि थाखाय आं जावलिया। सनालि,
आइसना नों आंनि खोथाखौ खोनासंगोन ना? खोनासंगोन बाबा। नोंनि थाखाय आङो गोबां सेंग्रा मोजां नायखानानै दोनबाय। जागोन बाबा। गौहाटी नोगोराव दङ सासे चिफ इन्जिनियारा। बेजों जुलि जायोबाथ' नोङो गोजोनैनो जिरायनानै मोनजागोन। आरो केलकाता टाउनाव दङ मिस्टार राहुल ब्रह्म, बेस्ट कन्ट्राक्टर। बेजों हाबा जायोबाथ' आंनि बिजनेसा डेभेलपनिफ्राय डेभेलप जागोन। नों गोसोखौल' हमथा। नाथाय बाबा गोसोआ दि मानिया। आं बे जिउआव फोथायखौ बावगारनो हानाय नङा बाबा। बाबा नांगौबा आं थैनानैनो थांगोन। ओइ इथि, नों दासिमबो बावाखै? बेवनो रानथाब खुथाब थै नोङो, मिथिबाय? मोजां खालामनो नंब्लाबो मोजां जायाब्ला बावनो थै नोङो। बेथि दाबो सोलायाखै। हेलौ, सनालि फैदों नामा? बिदिब्ला होमबा दे दोनदो। हेलौ रैसुमै, आं फोथाय। सनालिया बहा दं रैसुमै? बहा दं? प्लिज रैसुमै, अन्नानै बिसिनि न'आव थांसाय। जागोन दे बिदिब्ला, आं गाबोन थांसिगोन। जालाब्रा उन्दु जाबाय थानाय सिंफ्रानो दबलायलांला। है है आइदै आइदै आइदै। ओइ फाला माथो होनदों सनालि फैगौ। मा जाखो सनालि? बिबुं आरो अनसुला रलाय। आदा फोथायखौ नुदों नामा? बेखौथ' जों दामानि नुनायानो जाथाराखै। बेखौथ' जों नुथाराखै दासान्दि। बे सारा नाहरफ्लांथारबाय हनै। ओइ बिबुं मा? बेयाव मा जादोंमोन दे? गाबलांबाय बेबा मा जादोंलै? दे उन्दुनोसै बिदिब्ला।
साला सैमाफोर नोंसोरखौ जानो लोंनोल' दोनदोंना आङो हो निमाहा होदोलै सार निमाहा होदो बेबायदि मावला निमाहा होदो सार खनसेखौ निमाहा होदो सार निमाहा साला सैमाफोर मानसि नायनो दोननाया नोंसोरखौ ओरैनोसो दोननाय जादों मानसिया बोरो बहा थांखो रांल' नांगौ नोंसोरनो उन्दुनाय जानाय ओरैनो थानाय गोरोन्थि जाफ्लांबाय सार आरो खोनासं बै सेंग्राखौ लोगो मोनोब्ला मार्डार खालामनांगौ बुथारथारनांगौ मिथिबाय जागोन सार जागोन सार नों बेयावनो थाथ'फै जागोन दे आदै सनालिया न'आव दंना हा सनालि मानो नांगौ नोंलाय हनै हनै सार सेंग्रा बैनो थाखोमानानै दं नंगौ नामा होसो बे सेंग्राखौ होसो माबा हनै सार खारबाय थारुन होसोदो नोंसोर बिदिसो थां थां माबा बे न'आव आरो फैबावदोंसो आंनि जिउनि अनजालि